women leaders आरो parents body leaders आरो दाब जायगानिफ्राय सफैनाय गोबां खस्थ' लानानै बे मेहेरगोनां प्रग्रामखौ जाफुंहोनो बाहागो लाफैनाय साफ्रोम नोंथांमोनखौ आं हामबाय होनसै आरो बांसिनै हामबाय होनो सानदों आङो खोनाग्रोमोना जोबोद खुसि मोनदों आंखौ बिब' हिसाबै लिंदों फंबाय थान्दै बिथांखौ आं जोबनो गैया हामबाय होनदों बेयाव लोगो लाफैनायनि थाखाय समा गोबाव जानानै थांबायानो बयहाबो सिनस्रिफ्रा एसे रुबायबाय जानांगौ अन्नानै जों जयै गसंनानै एसे रिलेक्स खालामनि सिंफोरखौ एसे थोंगोर खालामनानै लानि आखाइफोरखौबो एसे एक्सारसाइज खालामनो लाखादो हामबायसै गोबां इसोरनि मुङै रंजाबाय मोसाबाय गोथौ मिनिफोरजों सुजुनाय मेथाइफोरखौ रोजाबलांबाय आरो आङो दिनै जोबनो गैयै इसोरखौ हामबाय होनदों बे सिलभार जुबिलियाव सासे बुंथिगिरि हिसाबै नोंथांमोननि गेजेराव दंफैयो आङो बेखौनो मोनदांथिनो हादों बे उदालगुरियाव गोबां सिकित सुबुंफोर दंसै फरायनायफोरबो दंसै गासिबो नायनो मोजां गोजाथार मोदोम गेदेर जौस्रां देरस्रां बेफोर गासैबो इसोरनि अननाय आरो दानो जानो हागौ नोंथांमोननि गेजेराव बायदि रोखोमनि गोसोनि सुबुंफ्रा बेयाव जिरायनानै दं सोरबाबा गोसोआव थख्र' अमासि जिबनखौ लानानै दं रांखावरिनि आंखाल सोरहाबा बिसाय अख्रा दं बिसा अख्रा दं सोरहाबा बिजनेसाव बेफार फालांगियाव फेलें जाबाय सोरबाबा बेबादिनो सोरजोंबा उपदस्थ होजादों दुखु होजादों सोरबाबा लोंग्लुंनानै गावखौ बहा दं फात्ता मोनाखै नाथाय समा गोबाव जाबायब्लाबो नोंथांमोना अननानै धैर्य लानाय रावबो दाथां लोंग्राब्लाबो गाज्रि अबस्थायाव दङब्लाबो इसोरा साफ्रोमखौबो अनो हालेलुया दिनै बे इसोरनि गोथार रावखौ आङो बुंनो गसंदों जेरेमियानि 23:29 बुंदों इसोरनि बाथ्राया अर सालाय बादि आरो बिनि बाथ्राया हाथुरा बादि सोरनिबा बिसाज्लाखौ बानजायनो हायैयाबो बिसाज्लाखौ फोरोंनो हायैयावबो बे इसोरनि बाथ्राजों खामानि मावगोन आरो इसोरनि बाथ्राया इब्रियनि 4:12 बुंदों बियो फारनैबो गोबौ थुंग्रिनिख्रुइबो गोबौसिन होननानै बेनिखायनो बेयाव जेसेबांनाखि जिरायदों आङो नुहुरनो मोनदों सान्दुङाव गोबाव जिरायनांबाय इसोरा जथुमफैनाय नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथोंसै जोङो दानो गुसुङै आरज खालामनानै जोङो जोंनि टिमखौ फरायनि जों आरजजों इसोरनाव नेनानै थानि बिफा बिसा गोथार जिउ साथामजों सासेल' बोलोगोरा इसोर नोंखौ खौथि हामबाय होनदों प्रभु मानोना नोंनि अननाय दैदेननाय जगायनाय बासायनायजों जोङो दानो बेयाव खनसेबाव जथुमा जानो हाबाय प्रभु जायफ्रा गोबां बेरामफोरजों नारसिन जानानै दं दुखुफोरजों साग्लोबजानानै अमासि जिउ खांगासिनो दं बिथांमोननि गासै समस्याफोरखौ प्रभु नोंनि अननायजों नोङो बोखारनानै होदो आरो बे समस्यानि गेजेराव आफा नोंनि रावजों बिसोरो जाहाथे गसंथानो हानाय बायदि हालेलुया इसोर नोंनि बिसाफ्रा अन्थाव बाथाव बेयाव जिरायदों साफ्रोमनि जिउखौ आफा गोजोननायजों सुफुंदो बुजिनो हानाय गियानखौ गोथार जिउ नोङो होदो आरो जोंनि बे नोंनि बोसोनखौ सोलोंनायाव नों गावनो जोंजों लोगोसे थादो नोंनियाव गेदेर बरसाजों बिबाय बासायग्रा जिसुनि मुङै जाथों आमेन जोंनि जिबनाव इसोरनि बाथ्रा जोबोद गोनांथार जोंनि इसोर बादि बोलोगोरा इसोर गैया बासायग्रा मुं जेबो गैया थिनहरजानायनि 4:12 बुंदों बेयाव मोनसेल' मुं दङ जे मुंजोंल' बासायजानायखौ मोनो हालेलुया बे मुङानो जाहैबाय जिसुनि मुं जोंनि जिबनाव गोबां बेबादिनो हालाय हाफाय नारा नाथा समस्याफोर सफैयो
दोहोन दौलतफोरखौ जोंनि गोसो बादि बुथुमनो हायो समनि गेजेराव बिफाफ्रा गोबां धोखा जायो आरो जों बिमाफ्राबो बिसाफ्राबो मोनसे नङा मोनसे खारनखौ लानानै इसोरजों जों बोराबो नाथाय आं मोनसे बिषयखौ गोसोखांदों नोंथांमोननि एटेनशन देहेनखौ मोननो थाखाय आं बे उदाहरणखौ होनो हास्थायबाय आरो नोंथांमोनखौ देहेनाव लांबाय थानो हास्थायदों आलेक्जेन्डार द ग्रेट जे आलेक्जेन्डार सासे बियो राजा बियो मोनसे बिषयखौ बुंदों जेब्ला बियो बेबादि बिथोन होदों जेब्ला आंखौ फबनो लांगोन मोनथाम बिषयखौ खालाम डक्टरफोरखौ बियो बुंबाय डक्टर्सफ्रा आंखौ फबनो बाननानै लांनांगौ आरो जेब्ला आंखौ गोथैनि खबस्तानाव बाक्स'जोबगोन आंनि आखाइखौ गोथै बाक्सुनि बाहेरायाव दोननांगौ आखाइ फारनैखौबो आरो जेब्ला आंखौ फबनो लांगोन लामा लामा फैसाफोरखौ गारस्रावलां बिथांनि बुंनायनि ओंथियानो जाहैबाय थैनाय समाव डक्टर्सफ्राबो लाखिनो हाया सोखानो हाया आरो जोनोमनि समाव आखाइ खालि जोनोम जादोंमोन थैनाय समाव आखाइ खालि थांफिननांगौ आरो फैसा गारस्रावहोनायनि ओंथियानो जाबाय थैनाय समसिम थैनायनि उनाव बे फैसा मुंबो लाब गैया आरो बे फैसाया जोंनि जिउखौ गोजोन होनो हाया होननानै अनजाग्राफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव बे जुबिलिनि गेजेरजों आं मोनसे गेदेरथार अननायनि गाहाम रादाबखौ फोसावनो लाबोगासिनो दं आं नोंथांमोनखौ सोंखारिनाय नङा नोंथांमोननि गेजेरावबो गोबां दङ गोसो सोलायनो लुबैनाय बासायजानायखौ मोननो लुबैनाय गोबां दङ नाथाय मा राहायै बेखौ बुजिनो हायाखै सोरहाबा जानो हागौ आं पापिखाजाय आं उदाय खाला बिनि थाखायनो पापआव गोदोबाय थादों नाथाय जिसुआ पापिखौ नागिरनो फैदोंमोन दिनै बे जुबिलिनि गेजेरजों गाहाम खौरां अननायनि खौरां गुड निउसआ फैदों हालेलुया गोसोखौ थामथिम खालाम जोङो टिमखौ खनसे फरायनानै दोननि इतिहासनि 16 अध्याय 29 पद जोङो बेखौ आं बिनिफ्राय फरायहरनोसै फोरबोखौ हामबाय होनदो मानोना बियो गाहाम मावग्रा बिनि अननाया जोबनो गैया बेनो जोंनि गाहाय टिम जों इसोरखौ जोबोद हामबाय होनबाय 25 बोसोरसिम नोंथांमोननि उदालगुरि गामिखौ इसोरा खांबोबाय नांगौफोरखौ जगायबाय बासायबोबाय गोबां स्किट सुबुं दिहुनबोबाय बेसे इसोरनि अननाय आरो बे इसोरनि अननाया जेब्लायबो नोंथांमोनजों लोगोसे दं जेब्ला नोंथांमोना इसोरखौ खुलुमनो सिबिनो नागारनाय नङा दा जोङो शुक्रबार मोनाबिलियाव जुबिलिनि मोनसे इन्ट्रडक्शनखौ जों नायदोंमोन जुबिलिया माबोरै जागायजेनदों जुबिलिया बुंनो थाङोब्ला जुबिलिनि सोमोन्दै जों गोथौयै मिथिनोब्ला साबातनि सोमोन्दै जोङो स्टाडि खालामनो गोनां साबात जे साबात डिलिमिनेशन दं आं बेखौ बुंनो थाङाखै साबात जिरायनाय सान बेखौ जोङो नायोब्ला नुनो मोनो ओंखारलांनायनि 16नि 26 पदआव बेयाव इसोरा इस्राएल जातिफोरखौ साबातखौ मानिनो थाखाय बियो हुकुम होदों आरो बेयाव जोङो नुनो मोनो बे साबात भाषा जाहैबाय इब्रायनि भाषा आरो बे साबातआ मा 7 दिनाव इसोरा गावनो बोर होनानै जिरायदों आरो बे इब्रायाव जे साबात बुंदों बेखौ सेबा होननानै बुङो सेबा माने जिरायनाय एबा खामानि जोबस्रांनाय दानिया अनजाग्राफोरा आं मानो बेखौ बुंनो हास्थायदों होननानै बुङोब्ला जिरायनाय दिनखौ इसोरा गोथार होननानै बियो होदों आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनो हुदा बिजाबनि 5नि 15आवहाय इसोरा होनदों इस्राएल जातिफोरखौ गोसोखांथियाव लाबोनो थाखाय जे गोबाव बोसोर बिसोरो
मिसर हादराव बान्दा बान्दि जानानै गोबाव बोसोर लेंबैनांदों खस्थ' भुगिनांदों बै खस्थ'निफ्राय गहोजानायखौ मोननायखौ गोसोखांहोनो थाखाय बे साबात दिनखौ इसोरा फालिनो होदों दा बेनिखायनो बे साबात दिनखौ जोङो दिनै ख्रिस्टियानफ्रा जिसु ख्रिस्टनि थैनानै सिखांफिननाय गोदान रदाय निउ कभेनेन्ट हिसाबै जोङो फालिदों बेखौहाय जोङो रमिय'नि 4नि 25 पदआव नायोब्ला नुनो मोनो जिसुआ सिखांफिननानै जोंखौ धार्मिक खालामबाय आरो गोजाम रदायाव इसोरा मानो बे साबातनि दिनखौ होदोंमोन होननानै बुङोब्ला बेयाव जों नुनो मोनबाय साबातखौ इसोरा मानो थाखाय होदों रंजानाय गोसोजों फालिनो थाखाय मानोना बे साबातनि समाव गहोजानायनि समाव लेंबैनायनिफ्राय इसोरा गहोबाय दिनै जोङो नुनो मोनो जोंनि गोबां सुबुंफ्रा लेंबैनाय पापाव जे जों जानानै दंमोन गहोजानायखौ मोनाखैमोन बेखौ मिथियैयाव गोबां मानसिया रबिबार सानखौ गोथार सान होननानै फालिनो हायामोन गोब्राब मोनो जोंनि गिर्जाफ्राव गोबां खालि बेन्च थायो आरो 2 नाम्बाराव मानि थाखाय होदोंमोन होनना बुङोब्ला गासै मोदोमनि मेंनाय मावनायनिफ्राय टेनसनफोरनिफ्राय जिरायनो थाखाय बे रबिबार सानखौ होदोंमोन आं साबातखौ लायाखै डाइरेक्ट जिसु ख्रिस्टनि थैनायनि उननिफ्राय जे गोदान रदाय बेखौ जोङो रबिबारखौ मानियो आरो 3 नाम्बाराव इसोरा मानो होदोंमोन होनना बुङोब्ला इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिनो थाखाय बे जिरायनाय सानखौ होदोंमोन आङो दाखालि जागायजेननाय हराव बुंदोंमोन बे रबिबार सानाव जोङो इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिसिननो हायो बिफाफ्राबो बिमाफ्राबो बिसाफ्राबो सासे बिफायाबो समबारनिफ्राय लानानै सुनिबारसिम बिथाङा गोबां रां खामायनायाव बेस्थता थायो नाथाय बे दिनाव बाइबेल फरायनायजों आरज खालामनायजों बिसाफोरखौ आरजआव दैदेननायजों बे रबिबार सानखौ जोंनि बिफाफ्रा बाहायनांगौ बिमाफ्रा बे समाव जानाय लोंनाय मावख्रुबनायजों सम मोना जानो हागौ नाथाय बे सानाव बिफाफ्रा बिसाफोरखौ इसोरनि खाथियाव लाबोनो गोनां जोहोलावफ्राबो बे दिनाव बांसिनै बाइबेल फरायनायजों प्रेयार खालामनायजों बे समखौ बिथायनो गोनां आरो गोबां जोंनि बिफाफ्रा सोरबा जब्रा जानानै दं नामा मण्डलीनि गेजेराव सोरबा माबा मोनसे बिपदाव गोग्लैनानै दं नामा बेफोरखौ जोथोन लानाय एबा नायखंख्रेनाया बे रबिबार साननि गेजेराव मावनायजों इसोरनि खाथियाव जोङो बांसिनै सोमोन्दो लानो हायो आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनो जोंनि दिनै बिफाफ्रा इसोरनाव गावनि फिसाफोरखौ दैदेननाया खालि बिमाफोरनिल' खामानि होननानै सानबाय आरो बांसिनै जोंनि बिमाफ्रा फिसाफोरनि थाखाय आरज गाबनायजों उपवास लानायजों इसोरनाव लाबोगासिनो दं नाथाय बिफाफोरहाबो दायित्व दङ जोङो गोजाम रदायाव नायोब्ला नुनो मोनो आब्राहाम इसहाक जेकब जब बिसोरो माबायदि गावनि न'खरखौ इसोरनाव दायित्व लानानै खांदोंमोन ख्रिस्ट'जों अनजाग्रा बिफाफोर आं दिनैखौ बुंनो हास्थायदों नोंथांमोननि गोबां फिसाफोरखौ नोंथांमोना मा जाजानो लुबैदों मा सम्पति होलांनो लुबैदों हा हु मटर गारि मुंदांखा जाजानो लुबैदों नामा नाथाय जि दोहोनासो जोंनि फिसाफोरखौ जौगाथियाव लाबोनो हायो बे दोहोनानो जाहैबाय इसोरनि गियान इसोरनि बाथ्रा हालेलुया इसोरा बाख्नाय जाथों आङो बिफाफोरखौ दिनै खावलायदों बे जुबिलिनि गेजेरजों आरो जुबिलिनि सोमोन्दै आङो थांगासिनो दङ फै जोंनि फिसाफोरनो सम होनि सासे बिफाया गाव थैनोसैयाव गावनि फिसाज्लाफोरखौ लेंहरजोबदों बे समाव फिसाज्लाफोरनि आखाइखौ हमनानै बिफाया गाबदों फिसाफोर आं नोंसोरनो गोबां सम्पति होलांनो हायाखिसै फिसाज्लाया बिफाखौ खुदुमनानै बुंदों आफा नोंनिफ्राय आङो गारि मटर लुबैयाखै गारि मटरनिख्रुइ 50 lakhs डिप'जिट फैसा रां दोनथुमनायनिख्रुइ जे गियानखौ नों आंनो होलांबाय बे गियानानो बयनिख्रुइ देरसिन होननानै बिफाखौ बाइबेल थिखांनानै बियो खुदुमबाय इसोरा बाख्नाय जाथों दिनै बेबादि जोंनि फिसाफ्रा
बुंनो हागोन ना हाया ख्रिस्ट'जों अनजाग्रा बिफाफोर बेनिखायनो हिनजावफोर हास्लाबैयाव जों नोंथांमोन बिफाफ्रा हेफाजाब होनांगोन आरो इसोर मानि थाखाय बे जिरायनाय सानखौ होदों होननानै बुङोब्ला इसोरनि अननाय जगायनाय दैदेननायाव मावनायाव भरसा खालामनानै सोनारनो थाखाय बे जिरायनायनि दिनखौ होदों नाथाय बे जिरायनायनि दिनावबो इसोरनो भरसा लाखियालाबानो बिनि अननाय खांनाय दैदेननाय सोखाजानायफोरखौ बावगारनानै रबिबार दिनावबो बबेबा बेफार फालांगियावसो थांनो गोसो जाबावो आरो बांद्राय संसारनि लुबैनायनिफ्राय जिरायहोनो थाखाय बे रबिबार सानखौ जोङो फालिनो थाखाय मोनदों जोंनाव गोबां लुबैनाय दं खामायब्लाबो थोआ बेबादि आरो लास्ट पइन्टआव दङ जाहैबाय मानि थाखाय बे जिरायनाय सानखौ होदोंब्ला गासै सोरजिनायफोरखौ जिरायहोनो थाखाय हालुवा आबादारिफोरा रबिबार सानाव फोथाराव हालेवालाबानो आबाद थिलियाव हालेवालाबानो मोसौफोरखौ जिरायहोयो आरो हाफ्राबो जिरन मोनो क्रिएचार्स गासैबो सोरजिजानायफ्रा रेस्ट मोननायनि थाखाय इसोरा बेखौ दोनदों दिनै थेवबो जोङो मिथिगौ रबिबार सानसे बेफार फालांगि खालामाब्लाबो रबिबार सानसे खामानि मावाब्लाबो इसोरा जथेस्थ' जोंनो जगायखागोन होननानै जों मिथिखागौ रबिबाराव सानसे खामानि मावाब्लाबो गोनां गिदिरसिन जासिनाय नङा बेखौ जों मिथिगौ थेवबो बे जिरायनाय सान रबिबार दिनखौ जोंनि गोबां बिफाफ्रा जोहोलावफ्रा सिख्लाफ्रा बिमाफ्रानो जोङो दिनै फेलें खालामबोगासिनो दङ बेनिखायनो बे जुबिलियाबो दिनै गिदिर जोंनि गेजेराव ओंथि लाबोगासिनो दङ जिरायनाय सानखौ जोङो माबादि गुरुत्वयै बाहायनांगौ बेखौ जोङो मिथिनांगौ मानोना जोङो ओंखारलांनायनि 5:15 नायबाय गिदिर सैनांनाय लेंबैनांनायनिफ्राय सफल जानायखौ मोननानै इस्राएलफोरनो बे रंजानाय गोसोखौ होनो थाखाय लेंबैनांनायनिफ्राय गहोजानायखौ मोननायखौ गोसोखांहोनो इसोरा बे समखौ होदोंमोन जोंबो थाबोनाय सानफोराव गोबांनि न'खरफ्रा लेथेर फेथेरमोन मोजां जि मोनगानबोआखै जोंनि गोदोनि बिमाफोरनि संसार जाबोनायफोरखौ जों खोनाब्ला सोरबा हायावनो जिगाब बनानै उन्दुनांगौमोन सोरबा गय खलथायावसो बनानै फिसाफोरखौ दखना फिनसिनानै जोमहोबोयोमोन ओंखाम बोथिसे थोजासे गैयामोन हाग्रानि थादुन लायनानै रुनानै जाहोफैयोमोन बायदि रोखोमनि खस्थ'जों जोंनि गोदोनि बिमाफ्रा खांबोदों गोदोनि बिमाफोरखौ जमा खालामनानै फिसाफोरखौ माबादि खस्थ'यै खालामबोदों बिनि सोमोन्दै जों सोंब्ला जों मोननो हागोन गोबां खस्थ'मोन नाथाय इसोरा दिनै जोंनो राहा होबोबाय जों बेखौ हामबाय होनांगौ जोङो मैयानि समाव हामबाय होननाय थेंक्स गिभिंनि सोमोन्दै रायज्लायबाय आङो गले गले हामबाय होनदों जे जोंनि अदालगुरिनि ख्रिस्ट'नि लिडार्सफोर बिथांमोना टीमखौ रानै होदों जेनेरेल हिसाबै होब्ला एसे बुंथिगिरिहा प्रब्लेम जायो युथ्सफोरनि सेसन मोनसे वुमेन्सफोरनि सेसन मोनसे ओमफ्राय थेंक्स गिभिंनि थाखाय जुबिलिनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों दा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै जोङो दानि जुबिलियाव थांदिनि जुबिलिनि सोमोन्दै नोंथांमोना मोजाङै फरायनानै बुजिनो लुबैदोंब्ला लेबि बिजाबनि 25 अध्यायावहाय बेयाव मोजाङै लिरनाय दं लेबि बिजाब 25 अध्याय 8निफ्राय अराय फरायलाङोब्ला नुनो मोनगोन दा जुबिलिनि सोमोन्दै आङो बुंनो थांनोसै गोबां मानसिफ्रा जुबिलि होननानै बुङोब्ला मा बुजियो मोसौ माबसे सिथारखो दाउला खासि माबसे फैखो बेदरा खुरैबसे मोनजाखो बेसेबां लाखनि साजायखो साबसे दामि आलासिफोरखौ लिंहरनो हाखो बायदि रोखोमनि आन्डारस्टेन्डिं अफ जुबिली गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफ्रा बुजियो नाथाय जुबिली इज नट अल अबाउट हाउ माच यू स्पेन्ड जुबिलीया बेसेबां खयटा मोसौ सिथारनानै जाग्लुंनो हाखो जाग्लुंनो हाखो रंजानो हाखो बेसेबां दामि आलासि लाबोनो हाखो बेबादि नङा जुबिलीनि मेन ओंथियानो जाहैबाय बेयाव मोनसे गहोजानाय नागारजानाय निमाहा होनायनि सम जानाय लोंनाया जोंनो नांगौ बयबो जानाय लोंनायखौ जोङो
मोजां मोनखायो जुदि जुबिली जानानैबो मासेबो अमा सिथाराला खालि सयाबिनल' जाहैयोब्ला जोंनि फोथायारिफ्रा माबायदि मोनगोनलाय अमासि मोनगोन जानाय लोंनाया जोंनो नांगौ नाथाय जों जुबिलीनि सोमोन्दै बुजिनायनि बियन बिनि बांसिन मोजांथार ओंथि दङ जुबिलीयाव बे जुबिलीखौ अन्नानै सोरबा मोनबायब्ला फरायनानै हरनाय लेबि बिजाबनि 25 अध्याय 8 पद आफारनि जिसुनि मुङै बेबादिनो 7 बोसोर गासै 7 गुन 7 बोसोर बे जाबाय 49 बोसोरनि उनाव हामबायसै बेयाव सनाथि जुबिलीनि सोमोन्दै लिरदों दा सनाथिनि सिगां नोंथांमोना जे रुपाथिखौ सेलेब्रेट खालामदों फालिदों बे जाहैबाय दा साबातनिफ्राय फैनोसै नै आङो अरिजिनाल दाखालिनिफ्राय लाबोबाय थादों साबातनिफ्रायसो जुबिलीयाव फैनोसै बेयाव सानसेखिया साबात दङ सप्ताखिया साबात दङ दान हिसाबै साबात दङ मासखिया आरो बेयाव बोसोरखिया बोसोरारि साबात दङ दानिया रुपाथि जुबिलीखौ मोननो थाखाय 6 बोसोरारि 4 बार साबात बोसोरखौ फालिब्ला रुपाथि बोसोरा जाखांफैयो जों बेखौ मोनफैयो दा बे 6 बोसोरारि खनब्रै साबात इयारखौ फल' खालामनायजों मानिनायजों रुपाथि जुबिलीखौ जों मोनफैयो जुबिलीया बुंनो थाङोब्ला इब्राहिमनि भाषा बेखौ यबेल होननानै बुङो इब्राहिमनि भाषायाव जुबिलीखौ यबेल बुङो दानिया ओरैबायदि ओंथि हाबनानै दङ बे जुबिलीयाव जुबिलीनि समाव बोरमा मेन्दानि गंफोरजों बिगुर सुनानै होनाय जायो फेंफा सुयो जेब्लानो फेंफा सुयो बेयाव माखासे खामानि जायो बे जाहैबाय नाम्बार 1आव जुबिलीनि बिगुरखौ सुनाय लोगो लोगोनो मा जायो बयबो बान्दा बान्दिफोर हा बन्दकआव दोननांनायफोर आरो बेबायदिनो सोरहाबा रां लाबोनाय दंमोन होफिननो हायाखिसै बे जुबिलीनि दिनाव गासैखौबो नागारनांगौमोन निमाहा होलायनायनि बोसोर निमाहा नागारज्लायनाय सख'ज्लायनायनि बोसोर बे जुबिलीनि समाव जेलाव गोबां पाप मावनानै एबा दाय मावनानै जोबजानाय सुबुंफ्रा गस्राङोमोन women leaders आरो parents body leaders